आंनि मुङा मुस्रि रबिन बर'। आं 3 नं नावकाटा गामिनि आरो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जुनाय साब डिभिजननि सिङाव थानाय मिसामारा गांव पन्चायतनि सिङाव बे 3 नं नावकाटा गामि। बेवहाय आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासैबो ना फिसिग्रा जोंनि जानाखि खामानि मोननो रोङै बेकार जानानै थानाय नोंथांमोनखौ बे चेनेलनि गेजेरजों फोरमायहरनो नाजायो। मानोना बे ना फिसिनाय आबादाबो मोनसे गावनि जिउ खुंनो हानाय राहा खालामना लानो हायो। दिनै जोङो आं गोबां गोसोजों साननानै गोसो गोथौजों साननानै बे ना फिसिनाय हाबाखौ आं आखायाव लादों। जोंहा न'खराव गोबां BA पास खालामनाय दं, BSc MSc पास खालामनाय दङ 3 4। नाथाय आङो सासे समाजजोंबो समाजारि खामानिबो मावो। अब्लाबो समाजाव थानाय माखासे जोंनि निबनुवा सोलोंथाइ लाना गोरोंसा बिथांमोना ओरैनो गोग्लैसोनानै थायो। जेरै साख्रि नागिरना साख्रि मोना, साख्रि मोनाब्ला बिमा बिफाजों दुम-दाखाल जायो। दा बिथांमोनखौ बेबायदि चेनेलनि गेजेरजों जों फोरमायनो नाजायो। मानोना जोंनो साख्रि नाङा, साख्रिया जोंनिया 50-60ल' रां मोनो, रोजा रां मोनो। नाथाय बेबायदि ना फिसिनानै गोबां जोङो रां रुफा लाब खालामनानै लानो हायो। बेवहाय सासे आङो दिनै बे हेसारि होननानै बुङो, ना फिसा प्रडाक्सन खालामनो हायो। आं बिराद साननानै बेखौ बानायनाय जादों। आं नगावनि सासे गुरु साइबुद्दिन नगावनि टुपटुपिनि सासे मुस्लिम मानसि, बिथांखौ गुरु हिसाबै लानानै दिनै बेखौ बानायदों। आरो ना फिसाबो जों प्रडाक्सन जाजोब्बाय, जानानै दा फानगासिनो दङ जोङो। द्रपपुनाबो फानदों आरो गोबां रोखोमनि ना फानदों आरो आयदानि ना दङ। दा बेबायदिनो आङो 20 बिगासो फिसारि जावनानै नाखौ फिसिबाय दङ। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव बे ना फिसिनायखौ माखासे थाखोनि मानसिफ्रा मुगैनाय जायो आरो नेग्लेक्ट खालामो। बिथाङा ना फिसिना जायो, ना फाननानै जायो होननानै सानो। नाथाय जाय जिरादा मुगैजानाय, जाय हाबाफ्रा मुगैजानाय हाबायाव गोलैयो, बेवहाय गोबां बेसेन गोसा मुवाया थाखोमानानै थायो, बेखौ रावबो मिन्थिया। बेनिखायनो दिनैनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना जा गोनो गोथो जाना थानायफोरा जेन सुस्राङो। आरो लोगोसे आंनि बे हेसारिनि ना फिसा प्रडाक्सन जानायफोरखौ नोंथांमोना खम बेसेनावनो मोननो हागोन, बायनानै फिसिहैनो हागोन। आरो फिसिनायनि माखासे हुदा दङ, नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय ट्रेनिं लानो हागोन। आरो जोंबो फोरोंना हरगोन माबोरै फिसिनांगौ। आरो न'खराव गैथ्राब्लाबो 2 बिगा बा बिगानैनि हानि फिसारि थानांगौ न'खरसेयाव। बेजोंनो माखासे न'खर फिसाफ्रा रायजो खुंलांनो हायो।